Tara nutar nama. Tara ni mak pipa macam ni dulu lagi. Oi kusina kamera ni. Sur lai. Tegari ya tuh. Tegari ya bir karena kasih. Gitar. दाख्लैनियानोलै ने फान्थाव बै सुनि नुहुरनाया बेयावनो बोरैबा दालाय गोरान गाफैनाय बायदि खोनाखादों बेयावनो थाबाय थायो बैयाव आङो बोसोरै लोगो मोनहैयो बै सुमलियाव ओरैहाय गोजानाव थाङालै ओइ नै नाहरफिनलाय नागिरदों आंलाय नुहुरबाय Murah dong ya, coba. Kayak. Iya. Itu sih bener. Lại sana nụt lại. खेमजों थांनांगौ जादों नै बे थाङा थांनाया Nó phải.